हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौहाय आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर, दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। दा लोगोफोर, जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, आं दिनै देग्लायनि 2024 मायथाइनि 20 जों खुंजानाय द'थि एवार्ड आवग्रिनो हानाय बर' फिल्मनि सोमोन्दैनो नोंथांमोननिसिम सर्ट आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबाङानो मोनथिखाबायानो जानांगौ दे लोगोफोर, जोंहा देग्लायनि 20 जों खुंजानाय द'थि बेस्ट एवार्ड फिल्म बान्थाखौ बबे फिल्माहाय मोननो हादों। थ' लोगोफोर, जोंहा देग्लायनि बेस्ट एवार्ड फिल्म बान्थाखौ मोननो हादों गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनानो दे लोगोफोर, जाय भिडिअआ दिङा फिल्म प्रडाक्सन बेनारनि आन्डाराव आरो बिथां संगिना ब्रह्मनि डिरेक्सन होनायाव नुजादोंमोन दे। आरो लोगोफोर, बे भिडिअनि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ होदों बिथां आरोनावानो दे लोगोफोर। आरो लोगोफोर, जोंहा बे भिडिअनि प्रडिउसखौनो खालामदोंमोन बिथां मुलुग बर'आ दे लोगोफोर। दायो लोगोफोर, जोंहा बे गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनाहाय 2024 मायथाइयाव 20 जों खुंजानाय द'थि एवार्ड राननाय हाबाफारियाव बर' आबुं सावथुननि बयनिख्रुइबो साबसिन मासिखौनो आवग्रिनो हादों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बे दिङा फिल्म प्रडाक्सन बेनारनि आन्डारावनो दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनाव बेस्ट स्क्रिप्टखौ मोननो हादों आरोनाव, आरो लोगोफोर, बेस्ट एक्ट्रेसखौ मोननो हादों बिथां संगिना ब्रह्माया दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बेस्ट चाइल्ड आर्टिस्टखौ मोननो हादों बिथां फेंखि दैमारिया। द' लोगोफोर, बिथांमोननिसिम आंनिफ्राय कंग्रेचुलेसन। एक्सुवेलि लोगोफोर, बिथांमोना मोनब्रै केटेगरिजोंहाय बे गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ बेस्ट फिल्म एवार्ड महरै मोननो हादों। थ' लोगोफोर, नोंथांमोना जायफोरा मिथियाखैमोन, अब्ला आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों मिथिबाय नङा होमबा लोगोफोर, देग्लायहाय 2024 मायथाइयाव 20 जों खुंजानाय द'थि एवार्ड बेस्ट फिल्म बान्थाखौ अबे फिल्माहाय मोननो हादोंमोन। थ' बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट मोननो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। थ' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर।